Hello guys. Hello guys, welcome to my big YouTube channel. आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो वेलकाम खालामनाय. फाइनालि लोगोफोर दा खामानिया जोबनानै फैबाय. दा खामानि जोबबाय नालाय ओंखाम जानोसै. ओंखाम जाखांनानै रुमाव थांनोसै. रुमाव थांनानै दसे गेम गेलेनायसै. गेम गेलेनानै उन्दुहैनायसै. गाबोन सानडे, गाबोनथ' सुटि. गाबोन फ्रि टाइम. गाबोन उन्दुनायसै. आरो सानफ्रोमबो मेगन मोदै जायो नालाय गाबोन आराम उन्दुनायसै आरो. थ' लोगोफोर आंजों ओंखाम जानायाव नायलांदो मा मा ओंख्रि मोनजायो लोगोफोर. चलो बेदर, दालि, लाब्रा, बानलु. बिथाङा जाबाय नै जागासिनो. आंबो जानोसै बिदिला. फाइनालि लोगोफोर जानो लाग्रोनोसै दा जाखांनानै. थ' बिदिब्ला दा डिउटि गलायबाय. ओंखाम जाखांनानै थाबायलांनायसै दा रुमसिम थाबायलांबाय. ससेल' बांद्राय गोजान नङा. ओंखाम जाखांबाय. जाखां लोंखां टाइमाबो जाबाय ग्रोबनो. थांनोसै रुमाव. टाइमा 8:49. 10 मिनिट दंबावो. 10 मिनिटखौ थानांगौ. सिकिउरिटिया हगारहरा. सिगनेसार होनानै थांनांगौ नालाय. दसेल' गाइस नायलांबाय थादो. हेलो साला नोंसिनि थाखायनो बिराद मावनांगौ जोङो. नोंसिनि जाग्रानि थाखायनो, जाग्रा खायद'नि थाखायनो. हेलो सलाम करो यार. तू खाना खाया? हेलो तू खाना खाया कि नहीं बताओ. हेलो सिमाङावनो आंनि मानो फैया. थ' फाइनालि लोगोफोर दाखालि आं मोनसे सं भिडिअ'आवहाय हिर' महरै फसंदोंमोन ना. थ' नायनो हाय होनदोरा हाय होनदो. हाय लोगोफोर हिर' सं बेनो दाखालि भिडिअ'खौ लादोंमोन आङो. माने रायलायलाबायनो नागिरा ना. बिराद कम्फर्टेबल माने स्रि थाबाय थायो. गोदाव सोराव रायलायनो नागिरा मानसिया. माने ओरैनो रायलायो. ओरैनो नङाब्लाथ' स्रि थाबाय थायो. जंखायलाबो मालाबो माने स्रि थायो. आंखौ होनाखै बायदि थायो आरोना. ओमफ्राय दाखालि मानसिया मोनसे इमोसनेल जाबाय आरोना.
बेयावनो आंखौ शुट खालामदो ओमफ्राय थ' आंबो खालामबाय एडिट खालामनानै माबाबाय गावबो मोजां मोनबाय थ' मानसिफ्राबो बिराद सापर्ट खालामदों बेनि भिडिअखौ बे आं मोनसे भिडिअ खालामनायखौ थ' लोगोफोर अननानै बिदिनो सापर्ट खालामलांबाय था नोंसिनि नायनायजोंसो आंनि बे मोनसे भिडिअआ थांनानै थागोन थ' नोंसोर नायाब्ला आं भिडिअआ थांनानै थानो हानाय नङा थ' लोगोफोर सापर्ट खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालाम आं माबादि भिडिअ लाबोनांगौ थ' लोगोफोर बिदिबा चलो आरो जायफ्रा भिडिअ गोदान साबस्क्राइब खालामना लादो जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननि गेजेराव थाबनो सहैनाय बादि थ' लोगोफोर साबस्क्राइब खालामदो लोगोफोर जोंनि गेजेराव सासे ब्लगार फैनो थांगासिनो दङ बिथाङा नोंनि चेनेलनि नामा मा नामलाय नोंनि चेनेलनि नामालै हा नायगोन ब्लग चेनेल नायगोन बड' ब्लग चेनेल बिनि चेनेलखौबो अननानै सापर्ट खालामदो गाव सिलाबायना होदो बिथांखौबो बिथाङा दा गोदानै दिनैनिफ्राय जइन जाबाय थ' गाबोननिफ्राय बिथाङा भिडिअ लाबोनो सुरु खालामसिगोन थ' लोगोफोर बिदिबा नायलांदो जों गाबोन माबायदि भिडिअ लाबोगोन फाइनालि लोगोफोर बाहेरायाव फैबाय कम्पानिनिफ्राय डिउटि गनानै दा रुमाव थांनोसै हरनि 9टा जाबाय वाव खोमसि रुमा बेनो नै रुमा लाजा थ' लोगोफोर भिडिअआ एसेनोसै भिडिअआव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामदो थेंक इउ फर वाचिं